गैलालै नै लोगोफोर सेस माला जाबावगोन बालाय खुलिजोबनांबाय एसे नै उफाय गैया ओरैबायदि अबस्था जाना दङ सेस खुलिजोबनांबाय नै मा जाबावगोन हाहांदोंल'सोमोन लोगोफोर खुलिजोबनांबायसो लड लानो हाया जादों रिङा गोदोनानै है गुदुं सिंनिया रिं दंना नै जोंख्लाबनाय सानिया रिङा बेयो गोदोबाय हाहांदोंल'सोमोन लोगोफोर गुदिया दङ गेजेरनिखौ हादोंमोन नै मालिकनि हा मालिकनि बागान